लोगोफोर नोंथांमोना दासिमबो बे आंनि टेक आर'नाइ स्टुडिअ इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। गोजोननाय थागोन। दिनै कर'ना भाइरासखौ लानानै 21 दिन थाला बन्द' फोसावनायखौ लानानै जोंनि बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि सारा रायजो राजाफोरनो जे अनसुंथाइ सहाय हरनो नागिरदों माइरं 25 केजि दालि सेरनै थाव गोथां आधा लिटार। दा बे सहाय हरनायनि सायाव नोंथाङा मा सानो? जोङो दिनै न'निफ्रायनो जोङो ओंखारनो हाया। जोङो दिनैनि दिनै हाजिरा गाबोननि गाबोन हाजिरा मावनायखौ जोङो जायो। बे जायगायाव जुदि जोङो ओंखारनो हायाबा जों बबाव मोननो? दा बे सहायखौ हाग्रामा महिलारि सारा जुदि होयोब्ला आरो होनो नागिरखानाय बेखौ मोनोब्ला जोङो जोंनि गोरिबनि थाखाय बिराद मोजां सहाय आरो बियो। आरो जोङो रेसनखौ होनो नागिरदों सारा, जोङो बे रेसनखौ जोङो दिनै नांगौ। कर'ना भाइरासखौ लानानै जे 21 दिन थाला बन्द' फोसावबाय, बे फोसावनायखौ लानानै मैयाहाय जोंनि बिटिसिनि चिफ गाहाय हाग्रामा महिलारि सारा जे रायजो राजाफोरनो अनसुंथाइ हिसाबै बेसेन नाङै रेसन हरनो नागिरदों। बे रेसन हरनायनि सायाव नोंथाङा मा सानो? आं बेखौनो बुंनो सानोदि जोंहा नैबे 21 दिन गाहाम जेरावबो ओंखारनो मोनैयाव जों जाबाय खामानि बुरजा मावनानै जाग्रा। बे जोङो ओंखारनो मोनाबा बबेनिफ्राय मोननानै जानो जोंलाय? दा बेखायनो बेसेन नाङै जोंनो अनसुंथाइ हरनो नागिरदों हाग्रामा महिलारि सारा। बिनि थाखायनो बे अनसुंथाइखौ जोंनि नैबे 21 दिन गाहाम बन्द'आव हरनाया जोबोद गाहाम जादों। आरो जोङो बिनि थाखायनो हाग्रामा महिलारिखौ सारखौहाय धन्यबाद खालामदों। कर'ना भाइरासखौ जे लानानै दिनै 21 दिन थाला बन्द' फोसावनायखौ फोसावबाय। दा बेनि गेजेरजों मैया जोंनि बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि सारा रायजो राजाफोरनो बे बोथोराव सहाय हिसाबै माइरं 25 केजि दालि सेरनै आरो थाव गोथां बेफोरबायदि सहायखौ हरनो नागिरदों, फोसावदों। दा बे सहाय फोसावनायनि सायाव नोंथाङा मा सानो? जोंनालाय मा सानो, बेनोसै जोंना दिनै गाबोन खामला मावनानै जाग्रा। दा जेरावबो थाबायनोबो मोनलिया, ओंखारनोबो मोनलिया, थाला बन्द' जानानै थाबाय। दा हाग्रामा सारा जोंनो थाखाय माइरं रेसनखौ हरनो नागिरबा अननायनि थाखाय दा जोंनो बेखौ नांथारगौ। हाग्रामा सारनिफ्राय जों मा जानानै थाबावनो? हाग्रामा सार हराब्ला, हाग्रामा सारा हरोब्ला धन्यबाद जागोन। आरो बिनि सायाव जोंनो नांथारगौ बे माइरंखौ। आरो बे बोथोराव जोंहा बिराद गिदिर सहाय होनाय जागोन। गैयै गुरि गुन्द्रा दङ जेरावबो प्रिथिबियावनो, बिसोरो थैनानै थांगोन। मा जानाय गैया लोंनाय गैया। दा हाग्रामा सारा जोंनो थाखाय हरोब्ला मोजां। आरो जोंनो नांखागौ बेखौहाय। बे नङाब्लानो जोंनि आहारानो गैया। बेनो जों जानानै थानांगौआ।